Puilano sini ketangkai tono hambai marwo taklai 2016 ni Christmas sini buskango o Christmas tamni bagi nang amo seseng belai ke wan somna nang tabuk sengsar ni kokrokno wan sokai sini kaito bini songdari sarla Jisu Kristono o sengsaro 2000 ni bosekang bisio Bethlehem tauno o sengsaro asai rekha tamni bagi bo ma asai rekhangkai bororo sak baithang sak muthangjakmani lama krika borongni thanio tongthongma khakjangma krika a tongthongma khakjangma rokno tumnani bagi kaitor bini songdari sajlano o sengsaro rohorka tamni karon hangkai bororongni thani khakjangma krika ba santi krika santi tau prithibio belai khe nangui dong जों नायनाय खांखाय रेडियो टीवी रगो खुलुकाय जतो जागा जतो बरकनो जतो राष्ट्रनि नायक रक राष्ट्रनि नेता गथ रक राष्ट्रनि प्रेसिडेंट प्राइम मिनिस्टार रक सुदु शांति रुतुगै कक सालायमान न सोंनो आमनो कारै जों जदि नायनाय खांखाय चीनी जतो कान्ट्री रक कायसा कान्ट्री ते कायसा कान्ट्री वो शांतिनि दूत रहलायो आ दूत रखा शांतिनि दूत रहलायमानि इंका एम्बासेडर हमें बरक रहलायो प्रत्येकटा एम्बासेडर रहलायतिनिबो आमो खरकसा शांतिनि बा खाकजांनानि कक मानलायना बागै रहलायो फिया जों तिनिबो नायनाय खांखाय पृथ्वीनि कोनो देश शांति क्रై केवल शांतिते दंमाननाय क्रై जों नुगो इतिहासो नायखाय प्रथम विश्व युद्ध जखन पाइथांगो पृथिवीयाव ताई युद्ध विग्रह ताई नांगलिया बररंनि थानी हिंसा ताई फायलिया खरकसा बुथारलायलिया आबो हायके स्नामनानि बागै पृथिवीनि राष्ट्र नायक रक लीग ऑफ नेशन निका खाका फिया लीग ऑफ नेशन खामानि परेबो 20 बछरनि परे तेसा द्वितीय विश्व युद्ध नांगि थांफिमानि जोंनु द्वितीय विश्व युद्ध मानि परे पृथ्वीनि नेता रक 50टा कान्ट्रीनि बररक नेता रक बुथुमलायै देश चिनि हा साकाओ हायुंगो कायसा कमिटि खालायके आबंका यूनाइटेड नेशन जेटा तावबो चलि दं आ यूनाइटेड नेशन रक पृथ्वीयाव शांति तुबना बागै कायसा देश बायताय कायसा देश सालायमां दंलायो हायबां तिनि प्रन्त जों कोनो शांति इबलि फायजा कोनो कान्ट्री कोनो हाव जों नुगिया तांगै हिंखाय शांतिनि जे राजा जीशु ख्रिस्ट जों बाइबेलाव परिखाय नुगो जिसाया बुसाबो 9 अध्यायनि 7 पद आरो जों नुगो जे जीशु शांतिनि राजा ओंखाय जे शांतिनि राजा आ राजानि थानि फायावै बररक संसाराव विभिन्न भावे शांति रुतुलाय दंमानि बागै केवलनि थानि शांति क्रై आबोनि बागैनो तिनिनि अ साल बुसकां क्रिसमासनि साल एमन साल ओंखा जों आ सालो जीशुनि थानि साकनो याफारै साकनो आं चुगिया शांति क्लां तुबथिनि किन्तु जीशु जोंनो शांति रै मानहनै जीशुनि बुबाय नाहानानि जरा फाय सफायके आबोनि बागै आं हायुं नांगै जतो ताखौ बुखुरंनो मनो कक कसारनाम सुंगो बुसकांनि क्रिसमासनि सालो फायदे जों यासाक्लायानो जिनि सुब्राय जीशु ख्रिस्ट पहर खाकसांमा तंथकमा तुबै फैका बिनि थानि जे शांति दङ बिनि थानि जे खाकसांमा दङ आ खाकसांनि राजानो जों गसिलायै खाकसांमा जों बिनि थानि मानै हायुंगो आ खाकसांनि बयारनो सिग्रिरनानि बागै जों फादि खात दंलायानो गायदर हामारि फ्लाय दं आमेन